बे समाव मोनसे बिग आपडेट नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे मोनद' हारिनि जे एसटी बिनायनि जे रिपर्ट एबा ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट बे रिपर्टखौ आसाम आयेन आफादाव बे समाव गथायनाय जाबाय नंगौ मोनसे गिदिर खौरां मोनसे बिग आपडेट थारैनो गोबां सुबुंफोरानो बेखौ नेनानै दङमोन जे मोनद' हारिनि एसटीनि जे रिपर्ट बे रिपर्टखौ साबमिट खालामनाय एबा बे समाव बे आयदाखौ लानानै आसाम आयेन आफादाव जे बाथ्रा बुंनाय एबा सावरायलायनाय नाथाय बे समाव नुनो मोनदों जे आसामनि मन्त्रि बिथां रनज पेगुआ बे समाव ग्रुप अफ मिनिस्टारनि जिखिनि मोनद'ता हारिनि जिखिनि रिपर्ट बे रिपर्टखौ आसाम आयेन आफादाव गथायनाय जाबाय नाथाय बे समाव बे आयदाखौ लानानै एबा बे मोनद' हारिनि एसटी होनायनि जे रिपर्ट बे रिपर्टनि सायाव सावरायनाय जायासै फैबाय थानाय समाव सावरायनो थाखाय सम दं होननानै बाथ्रा बुंफोरबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा मोनसे बिग आपडेट थारैनो मोनसे मोनथिनो गोनां खौरां जे बे मोनद' हारिखौ लानानै आसाम नाङैनो बे समाव सोमावसारनाय हाबाफारि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बे समाव जे मोनद' हारिनि बेरेखा एबा थाखानाय ट्राइबेलफोरा गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारिखौबो नोंथांमोना नुनो मोनदों आरो बेनि थुंगेनायाव एबा जोबथियाव बे समाव आसाम आयेन आफादाव ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट बे रिपर्टखौ बे समाव गथायनाय जाबाय नाथाय बे समाव बे आयदानि सायाव गुवारै सावरायनाय जायाखै आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा बुंथिदों जे बे रिपर्टखौ गिबियावनो नायग्रो आरो बेखौ सावरायनो थाखाय उननि समाव सावरायनाय जागोन एबा सम दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां बिश्वजित दैमारि बिथांखौ नाथाय बे समाव सोंलु जाखाङो जे बे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआव थारैनो मा दं बेनि आबुं डाटा एबा आबुं फोरमायथिखौ बे समाव मोनथ'नाय जायाखै नाथाय बे समाव ग्रुप अफ मिनिस्टारनि जे रिपर्ट बे रिपर्टखौ आसाम आयेन आफादाव गथायनाय जाबाय नाथाय बेनि सायाव बा आबुङै सावरायनाय बे समाव सौफैयाखै थारैनो मोनसे गिदिर खौरां मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय दानिया फैदो बे समाव आसाम आयेन आफादाव गथायखांनायनि उनाव बेबा रनज पेगुआ गथायनाय आरो बे समाव ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टनि सायाव मा आसाम आयेन आफादाव सावरायनाय जादों नोंथांमोननि गेजेराव होनि माननीय अध्यक्ष महोदय मैं रिपोर्ट ऑफ द कमिटी ऑफ ग्रुप ऑफ मिनिस्टर्स टू एग्जामिन एंड सजेस्ट on the different aspects of reservation of 6 communities in the state प्रतिवेदनখন সদনত দাখিল কৰিলো স্যার এখনৰ ওপৰত আলোচনা হ'ব নেকি স্যার এখনৰ ওপৰত আলোচনা হ'ব লাগে নালাগে এতিয়া আমি আলোচনা বিচাৰিছো ভাল লাগিলে আমি আলোচনা বিচাৰিছো চাই লওক নেক্সট কেতিয়াবা আমি আলোচনা নকৰিলে তাৰ বিধানসভাত আমি উঠাইছে কিয় স্যার বিধানসভাত উঠাইছে কিয় ৰাজহুৱা স্যার যদি বিধানসভাত উঠাইছে আলোচনা হ'ব লাগিব মহৰ কমিটি আমাৰ নিৰ্বাচিত হ'ব লগা সদস্যৰ সংখ্যা আৰু আবেদনকাৰী প্ৰাৰ্থীৰ সংখ্যা আলোচনা বিচাৰ শ্ৰী ৰবিৰাম নাৰ্জাৰী কমিটিৰ আলোচনা কৰিব পালে ভাল লাগিলে কাৰ্যকালৰ সদস্য হিচাপে আলোচনা হ'ব লাগে স্যার আলোচনা হ'ব লাগে আমি কেও মানি কৰিলো সন্মানীয় সদস্যসকল ৰিপৰ্ট এতিয়া দাখিল হৈ হ'ব কোনটো বেচিছত এতিয়া আলোচনা কৰিব পাৰে গতিকে সবে পঢ়ি লওক আৰু সেইটো আমি যদি তেনেকুৱা ধৰণৰ পৰিস্থিতি আহে যে আপোনালোকে এই বিষয়টো আলোচনা বিষয় বুলি ভাবে কাৰণ এইটো গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰৰ ৰিপৰ্ট আমাক কনসার্ন হওয়ার কারণে সবকে জানিবলৈ উত্থাপন হয় কৰিছে এটো ওপৰত আলোচনা হয় আমি একো কৰিব নোৱাৰো অলৰেডি ৰিপৰ্ট পঠাইছে আমাৰ জনজাতিকৰণৰ ওপৰত আলোচনা লাগে স্যার পাস কৰাৰ কথা নহয় আমাৰ জনজাতিকৰণৰ ওপৰত আলোচনা লাগে স্যার ৰিপৰ্ট লে মাত্ৰ জনজাতিকৰণৰ ওপৰত আলোচনা লাগে স্যার পিছত কথা পাতিব পাৰিব আৰু তেওঁলোকে পঠাই বাহিৰ সন্মানীয় সদন যোৱা 25 নৱেম্বৰ তাৰিখে আৰম্ভ হোৱা অসম বিধানসভাৰ শীতকালীন অধিৱেশন 5 দিনীয়া চৰকাৰী তথা বেচৰকাৰী কাৰ্যসূচীৰে সম্পন্ন আজি সামৰণি পৰিল অধিৱেশনৰ প্ৰথম দিনৰ পৰা বিধানসভাৰ নিয়মাৱলীৰ বিভিন্ন প্ৰক্ৰিয়াৰ অধীনত ৰাজ্য সভাস্থলীত ধৰি বহু গুৰুত্বপূৰ্ণ বিষয়ৰ ওপৰত আলোচনা কৰা হয় অধিৱেশনৰ কালছোৱাত 8খন নতুন বিধেয়ককে ধৰি সৰ্বমুঠ 33খন গুৰুত্বপূৰ্ণ বিধেয়কখন